Hello logofer, welcome back to Sangsari Morning another vlog. So logofer dinin vlog ma jagun tangmanato title are thumbnail ko nainani थारैनो मिथिखाबाय जानांगौ नङा होनबा लोगोफोर आङो दाखालि बाक्सा सिमलायावहाय थांदोंमोन फैलाव आदैनि सारादु जानो ओमफ्राय सारादुनि अखानायै आङो सालबारियावहाय बेरायहैदोंमोन आरो ओमफ्राय सासे आदाखौ लोगो हमनो थांदोंमोन इमारजेन्सिसो आङो कन्टेक्ट खालामब्रबनानै लोगो हमहैदों आरोना ओमफ्राय लोगोफोर आङो ओजोंहाय इन्ट्र' भिडिअखौ लानाय जायाखै बेखायनो आं न'आव फैनासो इन्ट्र' भिडिअखौ लानाय जाबाय बिनि थाखाय गोरोन्थि दा बुजियो आरोना लोगोफोर थ' आंखौ बिथाङा आदायादि ओरैबादि स्पेसियेल बिजाबनि गिफ्ट हरगोन आं सिमाङावबो सानाखैमोन आरोना ओमफ्राय आंनि गोसो सिंनिफ्राय फिन खेबसेबाव आदानिसिम गोसो सिंनिफ्राय थेंक इउ स' माच आदा आंनो जि गासै 8 खान बिजाब गिफ्ट हरदों सल'मा खन्थाइ ओमफ्राय बेबादि बिराद मोजां गिफ्ट हरदों ओरैबादि हेपि जादों लाइफआव बेफोरबादि 8 खान बिजाब गिफ्ट मोननाय फार्स्ट आरोना ओरैबादि गोजोनदों आं ओमफ्राय आंहा मोनसे गोरोन्थि जाबाय आरोना मा गोरोन्थि होननानै बुङोब्ला बिथांनोदि आङो आर'नाइजों बरायनांगौमोन बिथांखौ आं आरो लोगो हमगोन होननानै मालाबाबो सानाखैमोन बेखायनो आं आखाइ खालियैसो लोगो हमहैनाय जाबाय आरो आइ एम स' सरि आदा नेक्स्ट टाइम ओरैनोथ' आं लोगो मोनबाय थाखायो बिथां आदाखौहाय थ' लोगोफोर दिनैनि ब्लगखौ गोबाव खालामालासे थाबैनो भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर अब्ला जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर बेयो जाहैबाय सालबारि कलेज आरोना आं एसे दिन्थिगासिनो र' दसे उनाव लोगोफोर बेनो जाहैबाय सालबारि कलेज आरोना गोदायथ' सालबारि कलेज आरो बेनि उनाव दं बेयो दिनै फाइनालि नुफैमारबाय आरोना खाथियाव फैनानै दङ बर'नि बिफा बड'फा नै बिथिंजाय ओरैबायदि समायना लोगोफोर पुरा बिबारनि डेक'रेसन गोजा आरोना मोजां नांदों बिरादनो नैबेथ' ओरैबायदि बिबार बारफुनानै थायो गेट बिबार कागज फुल हार्टलाइन ओरैबायदि समायनालै लोगोफोर मा बुंनो आरोना ओरैबायदि समायना बिबार साजायनानै दोनदों एसे कार्टिंफोर खालामनो हाबाथ' बांसिन साफा नुसिनगौमोन गेजेराव बेफोरो सिङाव हाबनानै दिन्थिथ'ला लोगोफोर जास्ट एसे साल' हाबनानै खालामसै नैयो दाउदैफोर वाइट कालारनि गिलाया नैथिंजाय पार्किं आरोना साइकेल बाइक गारिफोरनि स्कुटिफोरनि मा दंफां नांगौ गासैखौबो मोनजोबगोन आवजार करनसन ओमफ्राय कृष्णचुरा नैबे माबाया बेयावनो फरायोमोन दां मा नामथाय बे हौवा हिन्जाव भिडिअ होबाय थानाया एन महिलारि बेयावनो फरायो न' दाबो ना गथ'वाखै जोबाखै दं माथो नैबे एन महिलारिया बावनो फरायो लोगोफोर बिथिं बेरायगासिनो ओमफ्राय बिथाङा आदायानो लाबोदो आरोना आंखौ नैबे जाहैबाय बाथौ लोगोफोरनि माबायाफोराव बेयाव माबा जायोना थ' लोगोफोर आङो सिङाव रुमफोरखौथ' दिन्थिथ'नो हानाय नंला जाखिनि हायो दिन्थिबाय आङो जास्ट बेकग्राउन्डफोरखौल' ओरैबायदि समायना बिबार बिलाइ मोजां नांदों लोगोफोर नै लोगोफोर एक्सुवेलि Salbari नायदो लोगोफोर सालबारि माबाखौहाय बाजारखौहाय उत्तम आदामोननिया मौथिं
आं दहाय फन खालामनो नागिरदोंमोन ओमफ्राय हरनायानो जायासै बिबारखौ नायलाय ओरैबायदि समायना लोगोफोर माबा सालबारि साहित्यनि अफिस बेवहाय हाबफैदों आरोना ओमफ्राय बिथां आदाखौहाय लोगो मोनफैबाय आरो सालबारियाव बिथां आदाखौनो लोगो मोनफैदोंमोन ओमफ्राय बिथांनि दिहुननाय बिजाबानो सपन कुमार बसुमतारी बिथांखौ सिनायखायो जानांगौ बिथाङा आंनो गिफ्ट हरनो नागिरदों बिराद मोजां मोजां गिफ्ट लायोमोन गाहाय सुजुगिरि बिथाङा दैयानो हा लोगोफोर नैबे जाहैबाय सालबारिनि बड'लेण्ड गेस्ट हाउस आरोना जोङो बेयावनो नाइट स्टे खालामदोंमोन बिथां गेदेमा सारजों ओमफ्राय सासे लोगो नैबे न'आ जाहैबाय सालबारि कलेजनि प्रफेसार आरोना बिथांनि न' भाइस प्रिन्सिपाल बिथांनि न' आरो बेयो न'खौ मोजां खालामनांगौ जोङो दायो थांगासिनो बारसो जाजोबबाय दैमालु जोहोलावनि मुसुखा लोगोफोर नैबे नुहुरनाया जाहैबाय सालबारि स्टेडियाम आरोना जोङो सिगाङाव थांथ'ला नैबे साब डिभिजन एसे बाथौ थानसालि आदा सपनमोननि बेयो लाइब्रेरि ओमफ्राय नै बिसोरनि गामिया नै लोगोफोर बिथां सपन बसुमतारी सारनि माबा आरोना सार माने आं सारानो जायो ओमफ्राय आं सारखौनो गाज्रि बिनि मोननाय मान बिलाइफोर आरोना नै मा बिजाब गोथैसालि बिजाबानो अबे बिजाबनि थाखाय नों मोनदोंमोनलाय बे शब्द सब्रखौ नैबे मा बारा सिनाया न' बानायगासिनोसै बेफोरखौ साजायनो मा बिजाब नांगौ मोनजोबगोन आरोना गां फुजानाय मासे दाउ आयै मासे मोजां अलंबार मुसाहारि अम्बासिनि उरखावगोरा ब्रह्म नै गोथैसालि गोथैसालि गोजा गासैबो नोजोर गोदो नोजोर दा नोजोरा गैला हर गेजेरनि सावगारि सुंद' सल' मार मोजां मोजां माबा दङ माथो राजसिं मोसाहारि
बड'फा जिउ खौरां बड'फा मा बिजाब दं इयाव इदि जाबना दोननायखायसो इदि नुदो बिराद बिजाब दंसोगारो नै नैथिबो फाइला मार जोरो इयो नै लेदार ट्रेन्सलेसन खालामनो मोननाय बिजाब गोजा गथैफोरा लोगोफोर आङो सालबारिनिफ्राय थांनो ओंखारबाय आरोना ओमफ्राय आं बिथां आदानिफ्राय बिदाय लानोसै आरोना आं बेयावनो थादोंमोन दिनैखौ नाइटखौहाय ओमफ्राय दायो थांनोसै बिथां आदाखौहाय लोगो हमगोन होननाथ' आं सिमाङावबो नुवाखैमोन आरोना लोगो हमगोनखौ माने गोसोखांब्रबनासो आं कल खालामब्रबनासो फैनाय जादों आरो ओरैनोथ' आं सालबारिखौ एसे नायनो होननानै सानबाय थाखादोंमोन ओमफ्राय ग्रोबनो साननायजों मानायजों माबा जाबाय मानासावबो बेरायनो सानदोंमोन खिन्थु आंहा टाइमा मिलायासै थ' लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो बाय बाय